गिबियावनो रंजालि बैसागुनि गासैबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आरो लोगोसे जोंनि मुसलपुर मिउनिसिपाल बर्डनि फारसेथिंजायनिफ्रायबो आङो रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आङो दिनै ससियेल मिडियायाव बा खौरां बिजोङाव फैनायनि जेबो बिदि गेदेर जेबो उद्देश्य गैया। आं खालि बेखौल' रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज होनो लुबैयो जे साननैसो सिगांनिफ्रायनो आं ससियेल मिडियायाव सानैसो बा खायसे सुबुंफोरखौ नुनो मोनदों जे जोंनि बिटिआर हालामाव जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय जायाखै, जेबो जौगानाय जायाखै, बा प्रमद सारनि दैदेननायाव जेबो मोजां खामानिखौ मावफुंनो हायाखै होननानै आं बुंनाय नुबाय थादों। बेनिखायनो आंहाबो निजेनि गोसोआव मोनसे सानखांनाय बा गाबखांनाय मोनसे सोमजिदों जे रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ जोंनि मुसलपुर समस्थियावनो जोंनिनो EM सार दं, राकेश सारा, बिथांनि दैदेननायावनो माखासे मानि रेभिनिउ बा मोनफ्रोमबो सुपायावनो मोनफा मोनफा कमिउनिटि हल बा बले नामघरानो जा, मस्जिदानो जा, बाथौ बा ब्रह्म मोनफ्रोमबो जायगायाव मोनफा मोनफा फिसा फिसौबाबो आसनि होदों। लोगोसे आं दिनै जा खोथाखौ बुंनो थाखाय फैदों बे जाहैबाय जोंनि बिटिआर हालामाव लामा दलां बा अफिस बिल्डिं जानायाथ' बे गोजान खोथा, नाथाय जों गावनि बर' हारि हिसाबै जोंहा बेसेबां मुलाम्फा जानो थांदों बा बेसेबां खहा जानो थांदों बेखौ जों जुदि थारैनो मोजाङै बिजिरना नायोब्ला जोंनि मानव गेदेर प्रमद सारनि दैदेननायाव बा माखासे कर्मिफोरनि दैदेननायाव दिनै जोंनि हारिया माखासे मानि मुलाम्फा जानो थांगासिनो दं आरो जोंहा इयुना मोजां फिथाइ मोनसे मोननो थांगासिनो दं। दा नुनायाव मानव गेदेर प्रमद सारखौ खायसे बिथांमोना एलिगेसन होफैदों जे बिथाङा मोनसे समाव एबसुनि दैदेनगिरि जानानै दिनै राजखान्थिनि फोथाराव हाबफैनानै हारिनि, समाजनि बा ओनसोलनि खामानि मावनो गारनानै गावनि लाबालाबनि, गावनि सार्थनि थाखाय खामानि मावदों होनना बुंदों। दा बैफोर खोथाखौ नुनानै आंबो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जों साफ्रोमबो जुदि मोजाङै बिजिरनानै नायोब्ला, मोजाङै साननानै नायोब्ला मानव गेदेर प्रमद सारनि गोसोखौ हमदांनो हागोन। बिथाङा जानो हागौ एबसुनि उनाव दिनै प्लेटफर्मखौ सोलायनानै, लामाखौ सोलायनानै नाथाय थांखिखौदि सोलायाखै बे खोथाया मोजाङै साननानै नायबा, बिजिरनानै नायबा नोंथांमोनाबो बुजिनो हागोन। मानो होनबा मोनसे समाव जोंनि बर' माहारिखौ गेरेमसा मोनसे माहारि हिसाबै दानो नागिरदोंमोन। दा दिनै बेखौनो बिथाङाबो मावनो थांदों जे गेरेमसा जाखांनायनि उनाव जाहाथे जोंनि फिसा फिसौआनो, जोंनि बर' फिसायानो बे गेरेमसा बिफांनि सायाव जिरायनानै थानो मोनथों, लोगोसे बे गेरेमसा बिफांनि फिथाइखौ जोंनो जाहाथे मोनजाथों, बे खामानिखौनो मावनो थांगासिनो दं। आरो नाथाय राजनितिनि फोथाराव खायसे सुबुंफोरा बुजिया सोमजिया राजनितिनि लाबालाबनि थाखाय खोथा दानथेनाय बा खोथा बुंथेनाय बा मुं सुनाय बे खामानिखौ मावदों। आं सानो जायफोर बिथांमोना जोंनि हारिखौ अनोब्ला, समाजखौ अनोब्ला, ओनसोलखौ जुदि मोजां लुबैदोंब्ला जोंनि बे प्रमद सारनि दैदेननाय UPPL जिथु हान्जा, बे हान्जानि बादै गुबुन मोनसेबो हान्जाया गैया जाय हान्जायानोखि हारिखौ अरायबो सिगाङाव लानानै खामानि मावबोदों आरो इयुनावबो मावलांगासिनो थागोन। दा ओंखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफामोननिसिम खावलायनाय, दिनै रंजालि बैसागुनिबो दिनै 1 थारिख, बिनिखायनो आङो गासैनिसिमबो रंजालि बैसागुनि जाहाथे गोजाम
बोसोरखौ बिदाय होखांनानै जों दिनै गोदान बोसोरखौ बरायनो थांगासिनो दं। दिनै रंजा बाजानि सम, बे रंजा बाजानि समावबाबो आङो ससियेल मिडियानि गेजेरजों फंनैसो खोथाखौ बुंदों। अब्लाबो सैथो खोथाया बेनो जे जोंहा दिनै राजखान्थियावबो दंब्लाबो, अबेबा साख्रि बाख्रियाव दंब्लाबो, अबेबा खेथियाव दंब्लाबो साफ्रोमबो सुबुङानो दिनै जोंहा हारिनि खोथाखौ साननानै, हारिनि लाबा लाबनि खोथाखौ साननानै, हारिनि जौगानायनि खोथाखौ साननानै जोङो खामानि मावफुंलांनांगौ। आरो बेखिनिखौनो आङो जोबनायाव गासैबो बिटिआर हालामनि आइ आफा बिदा फंबाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे बावहरफिननानै आंनि दिनै सुंद' जिथु प्रेस मिट लानाय हाबाफारि बेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।